हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो दिनै आं भगतपारा UN एकाडेमि फरायसालियाव फैबावबाय। माने आसाम सरकारा दाखालि बावैसो मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होबाय आरो बे मेट्रिक आनजादनि रिजाल्टआवहाय नैबे फरायसालिनि भगतपारा UN एकाडेमि फरायसालिनि गासै 15 जन फरायसायाहै जोबोद मोजां रिजाल्ट खालामदों आरो बे रिजाल्टखौ लानानैनो माने दिनैनि सानावहाय बिथांमोनखौ बरायनाय आफाद लानाय जादों आरो बे बरायनाय आफादावहाय आं नुजाथिफैदों। नै आं दंफैयो दायो भगतपारा UN एकाडेमि फरायसालियाव। लोगोसे नोंथांमोनखौ नैबे भिडिअखौ नायलांनो थाखाय खावलायबाय आरो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै एसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव। नै फैदो बिदिब्ला लोगोफोर आङो भगतपारा UN एकाडेमि फरायसालियावहाय हाबलांदिनि आरो नैबे समावहाय आलासि बिथांमोनाहै माने लेक्चार होगासिनो दङ। आरो फैदो बिदिब्ला लोगोफोर फरायसालिनि सिङाव हाबलांनोसै फैदो। आरो नै बेनो जाबाय भगतपारा UN एकाडेमि फरायसालि आरो फरायसालिनि मोखाङावहाय नै गोबां गारि मथरफोरखौ दोननाय जादों। मानो होनना बुङोब्ला नै जोंनि फरायसालि फिल्डआव मोनसे आफाद जागासिनो दङ। दिनैनि मेट्रिक आनजादाव बरायनाय फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे आफाद लानाय जादों दिनैनि सानाव आरो बे फरायसाफोरखौ बरायनाय आफादाहाय नै सोलिगासिनो दङ। थौदो बिदिब्ला इसिङाव एसे हाबलांसै जोङो। औ मा खबर? मोजां? हा मोजां? दे नामफोरखौ बुंदो एसे। नोंना मा नाम? जयतिस्मिता बर'। नोंनियालाय? सुइटि बर'। आरो नोंनियालाय? नोंनिया? जयश्री बाग्लारि। आच्छा थौदो बिदिब्ला।
सानाव UN एकाडेमिनि फरायसालिनि फरायसालियाव गासैबो नुजाथिफैनो हानाय जोंनि UN एकाडेमिनि फरायसा फरायसुलिफोरनि बिगोमा थांमोन लोगोसे जोंनि हांख्रायना नाजानो लाबोनाय मानगोनां भगतफोरा डक्टरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन लोगोसे UN एकाडेमिनि गोरायुं सार लोगो गोरायुं आरो फोरोंगिरि नोंथांमोन लोगोसे जोंनि 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय UN एकाडेमिनिफ्राय बिथां फरायसामोनखौ जों मान बावनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ लादों दा हाबाफारिखौ सामलायलांनायनि थाखाय आंखौ आफादगिरि मासि आं आजाव लादों आरो लोगोसे बे मान बावनाय हाबाफारिखौ सामलायलांनायाव नोंथांमोननिफ्राय मदद आरो जोबजासिम थानानै सुबुरुन होनानै हाबाफारिखौ सामलायलांनायाव मदद होगोन होननानै आं दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ सामलायनो थाखाय मासि गायबोनाय जाबाय आरो जोंनि बेवहाय जोंनि हांख्रायनाय लेखा नुजाथिफैनाय जोंनि मानगोनां बिगोमा नोंथांमोन जोंनि हांख्रायनाय लेखा नुजाथिफैनाय जोंनि बारग' थामहिनबा उथ्रिसारनाय फरायसा नोंथांमोन जोंनि थाखानाय जोंनि फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरिजों नोंथांमोन आरोबाव जोंनि फरायसालि सामलाय आफादनिनो मानगोनां मेम्बार थामहिनबा सोद्रोमा बिथां जोंनि हांख्रायनाय लेखा बेवहाय सफैनाय गोबां आं दायो मखस्लाबनो हायै मानगोनां आलासि नोंथांमोन आरो आंनि आंगोनिबो आंगोसिन जोंनि फरायसा नोंथांमोन आरोबाव मान होनो बावगारबावदों जोंनि फरायसालिखौ सामलायलांनाय बिथां डाइरेक्टर बाबुल मुसाहारि बिथाङा दं दा बेवहाय जों दिनैनि हाबाफारिखौ बेखेवजानायनि उनाव थांखि बेखेवनो थाखाय आंखौ बिबान होदों दा दिनैनि थांखिखौ जिहेतु बयबो रोखायै मिथिखायो जों दिनै दाख्लै समबारखालि सेबाया फोसावनाय थाखो 10 नि रिजाल्ट दा फाइनेल रिजाल्ट बे आनजादाव रिजाल्टआव उथ्रिसारनो हानाय आरो मोजाङै उथ्रिसार हानाय फरायसा बिथांमोनखौ जों दिनै बरायनानै बिथांमोनखौ जोंनि आखाइनिफ्राय फ्रि खालामना होनो नागिरदों जेसेबां हायो गोख्रैनो इमिडियेटलि दा ओंखायनो दिनै सानथाम सानब्रैनि गेजेराव बे हाबाफारिखौ जाब जुबैबाबो जों दिनै खुंफुंनो लानाय जादों दा बेवहाय बे हाबाफारियाव जाहाथे एसे सम लागोन बे समखिनियाव बयबो जाहाथे धैर्य सहकारे जोंखौ हेफाजाब होनानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो बेखौ आसा थियो आरो थारैनो थांखि बेखेवनाय बारा सम लानाय नङा मानोना बयबो जिहेतु मिथिखायो आरो मानगोनां बिथां आलासि बिथांमोना जोंजों दङ बिथांमोना जोंखौ माखासे सुबुरुन होलांगोन दा बिथांमोननिफ्रायबो जों आसा थियो मोननैसो सुबुरुन मोनगोन होननानै आरो थांखिखौ बयबो मिथियो 2014 थामहिनबा 15 ओंखारनाय मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादनिफ्रायनो जोंनि UN एकाडेमि भगतपाराया मेट्रिकनि फिथाइ मोनबोनो हादों दा दिनै फैयै फैयै आन्थोरजयै 2023 सिम जों मेट्रिकनि फिथाइ मोननो हादों बेवहाय जों गोबां जाफुंसार रिजाल्ट मोननो हादों होननानै मिथिनो हायो एबा हमदां हायो मानोना जोंनि रेकर्डआ बुङो आखायाव आंनि रेकर्डआ दं दायो रेकर्डआ दंब्लाबो फरायथिनो आं दायो गोसो खालामाखै समनि आंखाल जेसेबां हायो थाबै फोजोबनांगौ दा जायखिजाया बे जोंनि पास खालामनाय एबा जाफुंसार बेनि जा रेकर्ड बे रेकर्डआ सानफ्रोमबो मेनटेन जायो बेखौ आसा थियो आरो नोंथां बयनिसिम आंनि खावलायनाय जे जों जाहाथे फरायसाफोरखौ लानानै बे धारायाव एबा बे खारथायाव जों सानफ्रोमबो गावखौ साक्सेस खालामनो हायो एबा जों लांबाय थानो हायो बेखौ नोंथांमोननिफ्राय आशीर्बाद बिगोन दा जायखिजाया थांखि बेखेवनायनि हाबाफारियाव आं एसेखौनो बुंथ'नानै दिनैनि हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जालाङो बेखौ बयनिसिम आसा थिनानै
आरो हेफाजाब बिनानै आंनि थांखि बेखेवनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथाङा आफादनि सोमोन्दै जोंनिसिम गोलावै गुवारै बेखेवनाय थिनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। दायो जों हाबाफारि हिसाबै आवगायलां बिनि उनावहाय दङ भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ आफादगिरि बिथां सानथला बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। बिनि उनावहाय दङ भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मनरन्जन बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय, लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनावहाय दङ इउएन एकाडेमि भगतपारानि गोरायुं बिथां माहित्य बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय, लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनावहाय दङ स्कुल मेनेजिं कमिटिनि गाहाय नेहाथारि बिथां बाबुराम बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय, लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। उनावहाय होनाय जासिगोन। बिनि उनावहाय दङ जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों जोंनिनो बारग' फरायसा बिथां नितुराज दै बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय, लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। आरोबाव बारग' फरायसा जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों बिथाङानो जाहैबाय देम्बुराम बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनावहाय दङ इउएन एकाडेमि भगतपारानि लोगो गोरायुं बिथां महेश्वर बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना लानाय जाबाय। गैथ'वा नामा? राहुल बर', एसिस्टेन्ट टिचार मधुबारि हाई स्कुल, बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। जोंनि गेजेराव आरोबाव सासे दंबावो, बिथाङानो जाबाय उत्तम कुमार बर', बारग' फोरोंगिरि इउएन एकाडेमि, बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना लानाय जाबाय। आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। महेन्द्र महन बर', बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। बिनि उनावहाय दङ तुलसी बाग्लारि, बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। बिनि उनावहाय दङ देम्बै बाग्लारि, बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। उनावहाय दङ रिमा बसुमतारी, बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। बिनि उनाव दङ हिमश्री बर', बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो मुसाहारि, बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। बिनि उनावहाय दङ अनजालि बर', बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। बिनि उनावहाय दङ जुनालि बर', बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। अनसुमै बर', बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। बिनि उनाव थाबाय बिदांखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय, लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय। आरोबाव थालांबाय सासे रंजालु बर', बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानाय। लोगोसे थालांबाय सानसुमा बर', बिथांखौ गावनि सिनायथिखौ फरायसुलि बिथांमोननि सिबिजाथाव गारजेन नोंथांमोन
आंखौ हांख्रायना लाबोनाय लेखा आंहा एसे गसंनानै बुङोबा एसे लेक्सार होनायनि हुदा गैया खिन्थु जिरायना जुदि रायलायोबा स्रां स्रां रायलायनो हायो जों माने एक्सप्लेनेसनखौ मोजां होनो हायो बिदि गसंनानै जुदि लेक्सार होनांगौ जायोबा माने खायसे खायसे एक्सप्लेनेसनखौ माने गुवारै नोंथांमोननो बुंना होनो खर' फैगौआ माने बिनि थाखाय माबाफोर गोरोन्थि जायोबा फार्स्ट अफ अल निमाहा बिग्रोबाय आरो आं बुंग्रोनांगोन दिनै जा हाबाफारि लादों बिथांमोनखौ गिबियाव आं जायफोरनिखि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव मोजां पार्सेन्ट लानानै पास जाबाय बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन होदों लोगोसे बिथांमोननि फिउचाराव दावगालांनायावहाय मोजाङै जेन दावगालांनो हायो बिनि थाखाय आंनिफ्राय बेस्ट उइसेस थाबाय भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं फरायसुला नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेस्ट उइसेस होबाय दायो जिहेतु सोलोंथाइखौ लानानै दिनैनि बे हाबाफारि आरो सोलोंथाइखौ लानानैनो आं फंनैसो बिबुंथिखौ होनो सानबाय दा जाहैबाय जोंनि देश आरो वर्ल्डआ दा प्रेजेन्ट जेनेरेसनाव माबायदि सामलाय जाबोदों आरो गोदो माबायदि सामलाय जाबोदोंमोन बेखौ मिथिनाया गोनांथार बिनि थाखाय आं फोरमायना होनो नाजादों गोदो गोदाय मा जायोमोन राजा रानि थानायनि समावहाय देहानि बोलोजोंनो दाहाल थुंग्रि बेफोरबायदि गरायनि सायाव जा बा मैदेरनि सायाव जा बेफोरबायदियाव गाखोनानै जुद्ध नांबोनानै सामलायबोदोंमोन गोदो रायजोखौहाय आरो गेजेरखौल' मा जाखो देहानि बोलोआ बे समाव खामानि होलिया माने देहानि बोलोजों लोगोसे धन दौलत थाखा फैसा जोंनि गोनांथि थाखा फैसाया मेन गेजेरखौल' मेन रल लाबोदोंमोन माने दा फैयै फैयै मा जादों फैयै देहानि बोलोजों आरो धन दौलतनि बोलोजोंबो रायजोखौ दा सामलायनो हाया दा सामलायनो थाखाय दा प्रेजेन्ट जेनेरेसनाव रायजो सामलायनो थाखाय नोंसोर जुदि स्टाडि खालामना नायोबा जेमानखिनि कान्ट्रिज दङ जोंनि वर्ल्डआव जुदि मोजाङै स्टाडि खालामना नायोबा आरो इउटिउबफोराव नायोबा नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदि सामलायबोदों जाहैबाय देहानि बोलोजों आरो धन दौलत बेजों लोगोसे दा मस्ट इम्पर्टेन्टआ जाहैबाय मेलेमनि बोलो आरो मेलेमनि बोलो मानि खानाव बुंदों आङो सोलोंथाइ माने जाय गोग्गो सोलोंथाइ लायो बिथांमोनानो दानि जुगावहाय मोजाङै समाजखौबो सामलायनो हायो सिबिलांनो हायो आरो रायजोखौबो मोजां सामलायलांनो हायो बिनि थाखाय मा नांगोन जोंनो सोलोंथाइया जोंनि थाखाय भेरि माच इम्पर्टेन्ट माने आं बुंनो सानो सोलोंथाइखौ जेरैखि जाया साफ्रोमबो दा उथ्रिबोनाय गथ'फोरनो जों होनो नाजानांगोन आरो सोलोंथाइखौ लाथारनो नांगोन सोलोंथाइ गैयाबा दा जेनेरेसनाव जेबो गैया बिनि थाखाय मा खालामनांगोन आरो सोलोंथाइखौ लानो थाखाय मोजां सोलोंथाइ क्वालिटि सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन आं बिनि आगोलाव आबसुआ मा खामानि मावबोदों बेखौ फंनैसो नोंथांमोननि आगोलाव आं फोरमायनो सानग्रोदों 2006 मायथाइनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै जोंनि बर'नि गेजेराव फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमाया अनलि 66ल'मोन माने 2006 आवहाय आरो बेखौ साननानै आबसुआ मा खालामखो आबसुनो गिनाय फैनानै आबसुआ साननानै गोबां साइकेल रेलि लानाय जादों इडुकेसन एवारनेस होनो थाखाय बा हान्थिनायनि गेजेरजों थाबायनायनि गेजेरजों गोबां एवारनेस होबोदों एवारनेस होबो गोबां सोलायबोदों माने रिजाल्टनि रेकर्डआ गोबां सोलायबोदों बेबायदि सोलायनानै दिनै 2023 मायथाइयाव बर'नि गेजेराव
बर' बिजोंजों फरायनानै बेसेबांखिनि फार्स्ट डिभिजन मोनदों नोंथांमोना मिथिना मिथिया? जुदि मिथियाबा आं बुंना होनि दिनैसिम 2006 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिम बर' बिजोंजों फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमाया जाहैबाय 3503 3503 होमबानिया नोंथांमोना स्टाडि खालामनानै आरो हिस्ट्रिखौ खनसे नायहरफिन 2006 मायथाइयाव अनलि 66 बिनिफ्राय फैयै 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 गोबां एवारनेस होनायनि गेजेरजों आरो गोबां रायजो राजानाव हाबनानै मे 2023 सिम मुस्रि इन्द्रजित बर' बिफा मुस्रि टिप्पाहन बर' बिमा मुस्रिमा रिमा बर' गामि सेनियालपारा बरासारा लाइजाम सोग्रा मुदैबारि जिल्ला उदालगुरि 3784146 अनजालु इन्द्रजित बर' गिबि गिबियावनो भकतपारा UN एकाडेमिनिफ्राय नोंनिसिम सोलोंथायारि जांख्रिथाय आरो गोजोन हामग्लायनायखौ जासिग्रोबाय। सोलोंथाइ बायदि गोथार आयदायाव गावखौ मुखुब दोनना नों गोबां जेंना जेंसिखौ नेवसिना सोलोंथाइ बोसोर इंराजि 2023 मायथाइनि जोबथा
आनजादाव भकतपारा UN एकाडेमि फरायसालियाव फरायनानै गासैबो आयदायाव लेटार मार्कसजों गासै 545 एबा 91.5 जौखोन्दो लानानै सेथि जायगायाव एबा फार्स्ट डिविजन उइथ डिस्टिंक्शन उथ्रिसारनो हानायखौ भकतपारा UN एकाडेमिया गोजोननायजों गोसो खुसियै बरायबाय। नोंनि बे उथ्रिसारनाया ओनसोलनिनो गासै फरायसाफोरनि थुलुंगानायनि दिन्थि। नोंनि बे मावदिन्थिया इयुन जोलै फरायसाफोरखौ लामा संदान होथों। हे अनजालु इन्द्रजित, नोंनि बे बेसेनगोसा उथ्रिसारनायनि फारसे जोंहा गोथार अननाय आरो बाख्नायनाय रावनि अनगायै जेबो गैया। बेनिखायनो गोरबोनि बाख्नायनाय रावजोंनो नोंनो गथायबाय गांसे बरायलाय। नोंनि इयुन जिउआ देरहासार जाथों। नखर, हारि आरो हादरनि नोङो थरसे गोजों अलंबार जानानै थाथों। बेनो जोंनि गोथार मिजिं। गोजोन्थों। उपेन्द्र हायुङारि फरायसालि भकतपारानि जानानै आफादगिरि मुस्रि ननिराम बर' फरायसालि बानजाय आफाद गोरायुं मुस्रि माहित्य बर' UN एकाडेमि भकतपारा। आरो बे मान बिलाइखौ गथायनो थाखाय आङो बरायनानै लाबोजानाय मानगोनां गाहाय आलासि बिथां आदा सानसुमा बर'खौ खावलायदों। बिथांनि जौखोन्दोआव एसे अनजिमानि थाखाय पइन्ट सामथिंनि थाखाय जोंहा टप 10आव जायगा मोननो थाखाय एसे थाबावबाय। थेवब्लाबो बिथांनि इयुननि मोजां हास्थायनानै जोङो भकतपारानि गासैबो फोरोंगिरि स्टाफनि जानानै बिथांनिसिम जाफुंसार हास्थायनानै जोङो गोसो गोरबोयै खुलुमनाय जासिहरबाय। आरो बिथाङा जोंनि उदालगुरि जिल्लायाव टप 10आव दायो जोंहा नैथियाव दङ बिनिता बर' 85 जौखोन्दो मोननो हादोंमोन। लोगोसे गासै आयदायाव बिथाङाबो लेटार मोननो हादोंमोन। गासैबो आखा फाखा नांगौ। सिमाखौ मोननो हादोंमोन। बेयो जादों 97% मादाव। आरो बिनिता बर'आ बांसिन मोननो हादों। बिबो MIL आवनो बर' आयदायावनो 92 मोनदों। आरो बिथां सानैमोना अल साबजेक्ट लेटार बा गासैबो आयदायावनो लेटार मोनदों। आरो सानैबो मा डिस्टिंक्शन पजिशनखौ मोननो हादों। आरो बिनि उनाव जोंहा थामथियाव दङ त्रिपुरा बर', बिथांखौ खावलायदों। आखाइ खबना होनांगौ गासैबो। खनसेबाव 83.6 जौखोन्दो मोननो हादों। आरो लेटार मार्क्स मोनदों मोनब्रै आयदायाव इंराजि, बिगियान, बर' आरो हिन्दी आयदायाव। आरो बिथाङा बांसिन मोननो हानाय आयदायानो जादों बर' आयदायाव मोनदों। दायो जोंहा स्निथियाव दङ जितुमनि बर', जौखोन्दो मोननो हादों 81। स्टार मार्क मोननो हादों बिथाङा। मेनेजिं कमिटिनि बिथां बाबुल मुसाहारि सारखौ खावलायदों। जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि दिम्बुराम बर'खौ खावलायदों आङो। आरो बे फरायसालिनिनो
गिबि बेट्सनि माने फार्स्ट बेट्सनि बारग' फरायसा जोंनि फरायसालिनिनो बिथां डिम्बुराम बर' बिथांमोनाबो सेथि थाखोआवनो उथ्रिदोंमोन मेट्रिक आनजादखौ सानसे समाव। बिथांनि मानखौ बिथांनि मानखौ बिथांनि मानखौ बर' आयदायाव जौसेनि मादाव जौसे मोननाय मात्र 13 जनल'। आसामनि मादाव 13 जननि मादाव बिथाङाबो सासे। बयबो आखाइ खबजा होनांगौ। बिथांनि गेजेरजों आसामनि UN एकाडेमि भगतपारानि नामखौ आरोबाव मिथिहोनाय जाबाय। बिथाङानो गोबारै आखाइ खबजा होनांगौ खनसे। बिथाङा बिगियान आयदायाव जौसेनि मादाव 97 मोननो हादों। 97 बिथांखौ मानखौ लांफैनो खावलायनाय जाबाय आरो मानखौ मावगोन बिगियान आयदानिनो फोरोंगिरि तुलसि बाग्लारि बिथाङा। गोबारै आखाइ खबजा होनांगौ। थेंक इउ।